गाइस दिनैहाय एसे सम मोननायखाय आलासि जानो फैबाय पर्बतजरा बासबारियाव। दा मोनफैबाय आरो फाइनालि दासो मोनफैदों। दा सारनि बिल्डिंआ बेनो नायनानै ला बहुद गिदिर नै ओरैबायदि गिदिर आरो दा सारा एसे आलासि जानो लेंहरनायखाय नुजाफैबाय। दा दसे समनि उनाव सारजों गोबां बाथ्रा सावरायगोन मोजां गाज्रि आरो फाइनालि नोंथांमोननोबो देखायलांनो नाजागोन मा बाथ्रा सावरायगोन। दा बे जाहैबाय एरियाया जाहैबाय बासबारि एकदम मार्केटनि खाथि आरो जों थांबा खाथियावनो मार्केट दं। बेनिफ्राय ओरै एसे माने सिगाङाव फैनानै ओमफ्राय दा नैबेनो जाहैबाय सम्राट हाज'वारि सारनि बिल्डिं आरो। दा फाइनालि सारखौ लोगो मोनबाय। सारखौ लोगो मोननानै जोङो एसे मोजां गाज्रि रायज्लायखांबाय आरो दसे समनि उनाव माने गोबां बायदिसिना रायज्लायगोन। दा नोंथांमोननो भिडिअ'आव देखायलांबाय थानो नाजागोन। जिखुनु नोंथांमोना भिडिअ'खौ एसे वेट खालामबानो जाबाय आरो लोगो 40 बोसोरनिबो बारा रेभिनिउ एन्ड सार्भे सेटेलमेन्ट अफिसाव सारखौ खामानि मावनानै आजिरा लाबाय होननाय खोनादों। दा बिनिखायनो सारा रेभिनिउ एन्ड सार्भे सेटेलमेन्टनि जेनाखि जेंना जेंसिफोर हा हुनि सोमोन्दै गोबां बाथ्रा मिथिगौ। दा बिनि बिसयै सारा फंनैसो बाथ्रा बुंनो हागोन नामा? सिगाङावहाय BRB बड' कमेन्ट चेनेल नोंथांखौ बरायबाय। सार्भे एन्ड सेटेलमेन्ट अफिसनि बा फांसननि बिषयखौ एसे फोरमायनो हागोन। नंगौ, दा आङो बे रेभिनिउ आरो सार्भे सेटेलमेन्ट अफिसाव साख्रि मावनाया आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्ट 1982 आगष्टनिफ्राय आङो मावबोनानै दा 2022 रिटायार लादों। फ्राय 40 बोसोर मास मोनब्रैखौ आङो मावबोदों, बे नंगौ। दा सार्भे एन्ड सेटेलमेन्टनि खामानिया जाहैबाय सार्भे, अर्थात गामियाव थानानै मण्डलफ्रा केम्प खालामनानै बे गामिनि हाफोरखौ गासैबो सुख'जोबनाय। मोनसे हायाव बिदा फंबाय साब्रै साबा 10-12 जन दंब्लाबो, गोबां मानसिया दंब्लाबो बेखौ दानख' खालामनानै मेप बानायनानै जरिबनि गेजेरजों बे खामानिखौ मावफुंनाय आरो अफिसाव थांनानै बेखौ गासैबो अफिसियेलि खामानिखौ मावनायानो जाहैदों सेटेलमेन्ट। बे खामानि सार्भे एन्ड सेटेलमेन्टनि खामानिया बेनो आरो। आङो नट अनलि आङो सेटेलमेन्ट अफिसावल' नङा, आङो गोबाव मोनसे समाजावबो जड़ित दङ। आङो बर्तमान दासान्दि पर्बतजरा जिल्ला बर' समाज आफादनि आफादगिरि बिबानाव आङो दङ आरो लोगोसे पर्बतजरा जिल्ला बैसोगोरा नोगोरारि आफादनिबो गाहाय नेहाथारि बिबानाव आं दङ। मानि थाखाय सेटेलमेन्ट सार्भेखौ खालामनाय जायो सार? सार्भेनि खामानिया जाहैबाय जे गामियाव मोनसे अफिसनिफ्राय नटिस हरनोसै गामियाव, बाहाय मण्डल आरो खानांगौफ्रा थाफैनानै केम्प खालामनानै गामिनि रायजो राजाखौ लानानै बे हाफोरखौहाय सुख'नाय। जेरैबायदि सासे मानसिया 10 बिगा हा दङब्ला बे 10 बिगा हाखौ बियो फानबायब्ला सोरनोबा बा बिदा फंबाय राननांगौब्ला बेफोरखौ गासिखौबो नोङो मण्डलफ्रा फिल्डआव थानानै बेखौ दाग बानायनानै होनाय आरो सेपारेट खालामनानै होनाय आरो बबेबा फुख्रि दङ, बबेबा बागान दं, बबेबा न' दं, बेफोर गासैबो सेपारेसन खालामनानै बियो दाग सेपारेट खालामनाय आरो बे मथेनो खाजोनायाबो सेपारेट जाजोबगोन आरो बेहाय क्लासिफिकेसन हानि जे श्रेणी, बे श्रेणियाबो बेरखांगोन। दा आगोलाव 10 बिगा दाग दंब्ला बियो दागाव जुदि नोङो मोनसे दुब्लि बारिब्ला बे मोनसेल' खाजोनाजों बे निर्धारन जायोमोन। उनाव बे हायाव खावसेथिंजाय न' लुबाय, खावसेथिंजाय फुख्रि, खावसेथिंजायनो औवा बागान आरो माखासेखौ फानबाय। बे जिनिसा माने मोनफा मोनफा श्रेणिया भाग जाजोबनोसै आरो बे श्रेणी मथेनो खाजोनानि रेटआ बबेबा खम जाबाय, बबेबा बारा जाबाय। न'निया आलादा, बारिना आलादा, बागानना आलादा, फुख्रिना आलादा, बेबायदि जाबाय आरो खाजोना होनायावबो बियो गावबा गाव होनो हाबाय। जोङो दा नुयो मोनसे हायाव 20 जन, 25 जन, 10 जन खालि जोङो पाट्टादार थायो आरो बे हा खाजोना थांनायावहाय जों गासैबो खांलायनानै बे खाजोनाखौ होनांगौ जानानै फैयो। बेबादिनो बे जरिबनि गेजेरजों बे खामानिफोरखौ गासैबो
सुख' खालामनानै दाग नाम्बार खालामनानै खामानिखौ मेप बानायनानै होनायनि खामानियानो जाहैदों सार्भेनि खामानि। आरो बे खामानिखौ अफिसाव लांनानै एक्सुवेलि बे दाग दाननायावहाय बेसेबां सोरनि हाया बेसेबां बिगा दं, बेसेबां खाथा दं बेखौ हिसाब खालामो। आरो बिनिफ्राय बेहाय काट पेन्सिलजों मेप बानायलांनायखौ ओमफ्राय कालार होनोसै। आरो बिनिफ्राय बे हाखौ रेकर्डआव मेनटेन खालामनानै सिथा जमा बिदियाव नटेट खालामनोसै। बे जाहैदों अफिसियेलि प्रसेस। अफिसियेलि प्रसेसा जाहैदों सेटेलमेन्ट जाहैबाय। दा बेबादिनो खामानि आरोखि। दा जोंनि बे एरियानि खामानिया जाहैबाय बै समाव जोंना एजिटेसन एरिया। जोंनावहाय मोनसे आन्दलन जादोंमोन। बे आन्दलन जानाय समावहाय जोंनाव जरिब जादोंमोनब्लाबो बे खामानिफोरखौ मावनो हायाखै। बिनिखायनो जोंनि बे पर्बतझरा एरियायावहाय बांसिन बे खामानिया भेजाल जानानै दङ। आरो बे मण्डलफोरजों थाफानानै गाइड खालामनानै गावनि दखलकृत हाखौ बे दाग खालामनानै लानो रोङाखै। आरो बिनिफ्राय बिदा फंबायनि सम्पतिखौ भाग खालामनानै लानो रोङाखै। आरो जोंनि बांसिन मानसियानो हानि थाखाय कनसियास गैयामोन। आङो दा बर' समाजाव माखासे जायगायाव बेरायनानै नुबाय जे जोंनि पर्बतझरा एरियायावहाय दा जोंनियाव बांसिनानो हानि भेजाला दाबो दङ। दासिम देखायफैयो जे आबै आबौनि जुगावनो नामजारि दङ, बिबै बिबौनि बिमायंफोरनि नामैनो रेकर्डआ दङ, दासिम गावनि नामै खालामनानै लानो रोङाखै आरोखि। बेबायदि मोनसे प्रब्लेम जानानै दङ आरो। दा खालामफिनोब्ला बे जिनिसा रोखा रोखा जागोन आरो। आच्चा सार, बिदिब्ला हा हुनि जेंनाखौ सुफुंनो थाखाय बा सुस्रांनो थाखाय दिनै माने जोंनि रायजो राजाफ्रा मा मावनो गोनां जागोन? जोंनि रायजो राजाफ्रा मावनांगौयाव जोङो नंगौ बे गोबां दायथ' दङ। आरो बे दायथ'खौ जोङो गभर्नमेन्टआवहाय जुदि जोङो खावलायनानै बे जोंनि बे जायगाफोरखौ आरो मोनसे गोदानै बेखौ जोङो जुदि सार्भे खालामफिननानै बा दाग खालामफिनजोबनो हायोब्ला बे जिनिसा इजि प्रसेस जागोन। दानि एलटमेन्ट होनाय बा पाट्टा होनायनि बेलायावहाय आं बेखौनो बुंगोन, नंगौ थिगैनो जादों मोजां पाट्टा होनायफ्रा, नाथाय बे दाग खालामनो हायाखै, एक्सट्रा खालामनो हायाखै। बियो मोनसे अंश, रिजार्भनि अंश, उमुगनि अंश बेबायदिसो खालामना दोनदों। दा बे सार्भेनि खामानिया जुदि थिग जायोमोनब्ला, सार्भेनि खामानिया जुदि क्लियार जायोमोनब्ला, सोरहा बेसेबां प्रेक्टिकेलि बेसेबां दं बे नक्सा थायोमोनब्ला बे खामानिया खुनु भेजाल गैयामोन। आरो बे दा एलटमेन्ट मोननायखौ आरो उनावहाय बे जिनिसखौ जोङो लेंहरनानै मेप सेप खालामफिननांगौ खामानिया जाना फैयो। बेनिखायनो फार्स्ट टाइमलि बे सार्भेनि खामानिखौ मावफुंनो हायोब्ला बे जिनिसा खेबसेयैनो साबसिन जानानै फैयो। आरो सारनाव आङो सोंनो लुबैबावदों, दानिसो जेनाखि बिटिआर सरकारा होनाय जेनाखि लेन्ड टाइटेल आरो पाट्टा, दा बिनि सोमोन्दै मा फोरमायनो सानो सारालाय? दानि बिटिआर गभर्नमेन्ट थांनाय ना दानो फैगोन ना? दा जागोन ना जानाया गभर्नमेन्टआ? थांनाय जेनेबा जालांनाय जेनाखि बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोनाथ' लेन्ड टाइटेल हा होदोंमोन नङा होमब्ला? दा लेन्ड टाइटेल हा आरो पाट्टानि सोमोन्दै मा फाराग दं? लेन्ड टाइटेलाथ' आं जोंनि रेभिनिउ डिपार्टमेन्टआव मावदों हिसाबै लेन्ड टाइटेलाथ' बियो फरेस्टनि आन्दारावसो गोग्लैबाय। बियो फरेस्टनि आन्दाराव लेन्ड टाइटेल होनायनि प्रसेसखौ दङ होननानै आङो मिथिनो मोनदों। नाथाय आंथ' रेभिनिउ डिपार्टमेन्टआसो मावदों नालाय, दा रेभिनिउ डिपार्टमेन्टआवहायबा नियम मथेथ' बेयो डाइरेक्टलिथ' पाट्टा जानो हाया आंनि मिथिनायाव। बाहायथ' मोनसे प्रसेस दङ। एलटमेन्ट जाग्रोगोन आरो नङाबा सेटेलमेन्ट जानांगोन। एलटमेन्टआथ' जाहैदों लेन्डलेसफोरनि थाखाय बियो मोनसे फ्रि अफ कस्ट मानि आरोखि। बे 1 बिगा आधा बिगा बेफोरबायदिखौ फ्रि कस्ट लेन्डलेसफोरनो होनायनि मोनसे प्रसेस आरोखि। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय सेटेलमेन्ट। सेटेलमेन्टआव जाहैदों जायफ्रा थाखा फैसा दङ, हाया खिन्थु बेहा रेकर्ड खासा गावनि हा थाखानाय दङ, बेफोर प्रिमियामनि गेजेरजों बियो पाट्टा दानि सार्टिफिकेट जे होदों बेहाय पाट्टा नाम्बाराथ' गैया खोमा। बे पाट्टा गैयाब्ला मारैथो पाट्टा जानो हागोन बेलाय? बे मोनसे सोंनाय थाबाय आरो। आच्चा, बिदिबा दानि जेनाखि लेन्ड टाइटेल माने बांद्राय भेलु गैया बायदि मोनो नामा सारालाय? बियो पर्यायक्रमै मोनसे फार्स्ट स्टेपसो बियो। बे हानि खामानिया दासो फार्स्ट स्टेप बियो। बे स्टेपनि गेजेरजोंबो जोंहा मावनांगौ गोबां थायो। बेबो थिगैनो दङ। बिनि गेजेरजों उनावहाय मावलांनायनिया मोननै स्टेप दङ। बे स्टेप मथे मा जागोन बेखौ जोङो पाट्टा खालामना लानो रोंनांगोन। बेहाय जों खाजोना खालामनानै लानो रोंनांगोन, सिथाफ्रा रेकर्ड खालामनानै लानो रोंनांगोन। आरो बिनाव जोङो बेखौ प्रिमियामनि गेजेरजों माखासे जों अफिसाव खामानि मावनानै जुदि लानो हायो होनना बुंब्ला बेनि गेजेरजोंबो बियो पाट्टाखौ जालांगोन आरोखि। दा
बे जिनिसा जुदि जोंनि मावलांनांगौआ माखासेया जुदि नोङो थिग जायाखैब्ला सार्टिफिकेटफ्राबो जुदि मोजां सार्भेनि गेजेरजों जायाखैब्ला माखासे जिनिसा थालांगोन आरो माखासे जिनुइन भाबै जे मानसिफ्रा एलटमेन्ट मोनदों बिसोरो जाफुंगोन आरो माखासे जे जिनुइन भाबै जायबो थागोनथ' बेफोर माखासेया थालांनायनि सम्भाबना दं आरो। सार आरो नोंथांखौ खोनानो मोन्दों क'क्राझार सार्केल अफिसाव नोंथाङा बर' बाबु हिसाबै गोबाव सम खामानि मावदों। दा बिनि गेजेराव दतमा आरो क'क्राझारफ्राव माखासे माने सार्भेया माने जालांबाय होननानै खोनादों आरो माखासे बाखि थालांनायखौ खोनादों आरो जायफोर बाखि थालांनाय माने बै बाखि थालांनायफ्रा उनाव माबाफोर उसुबिदाफोर जाहैनो हागौ नामा? नंगौ, आङो क'क्राझार सार्केलावबो मावदोंमोन। दा बेवहाय माखासे गामिफ्रा सार्भे एन्ड सेटेलमेन्ट जाजोबलांबाय आरो माखासे गामिफ्रा सार्भे एन्ड सेटेलमेन्टआ जायाखै। बिनि मोनसे जाहोन दं। जाहोनानो जाहैदों माब्रै होननानै बुङोब्ला जे क'क्राझार सार्केलावहाय गासैहाय 238टा भिलेज दं। बिनि बिथोरावहाय पार्मानेन्ट सेटेल एरिया जाहैदों 198 आरो टेम्परारि सेटेल एरिया जाहैदों 40टा गामि। दा बे 40टा गामिखौ जरिब खालामनाय जायाखै। दा बेहाय जाहैदों मा पार्मानेन्ट गामिया जाहैबाय मा बै समाव बे पुर्न पर्यायै जरिब जानानै थांनाय बेयो जाहैदों चिरस्थायी बन्द'बस्थ एलेखा आरो बिनिफ्राय मोनसे जाहैबाय टेम्परारि सेटेल एरिया माने अस्थायी बन्द'बस्थ एरिया, बे 40टा गामि दं। दा बेबादिनो दतमा सार्केलावबो गासैहाय 167टा रेभिनिउ भिलेज दं। बिनि बिथोराव 90टा गामियानो जाहैदों पार्मानेन्ट सेटेल एरिया माने चिरस्थायी बन्द'बस्थ एलेखा आरो माखासे 77टा गामियानो जाहैबाय मा टेम्परारि सेटेल एरिया। दा बे पार्मानेन्ट सेटेल एरियाखौ जरिब खालामखांनायनि उनावहाय बाखि थानाय गामिखौ पर्यायक्रमै जाबोनांगौमोन, बे सेटेलमेन्टनि गेजेरजों जानांगौमोन। नाथाय बे समावहाय जोंनावहाय बिटिसि गभर्नमेन्ट जानायखाय बिनि दायित्वखौ गासैबो गभर्नमेन्टनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जे बिटिसि गभर्नमेन्टनो हेन्डअभार खालामना हरदोंमोन। बे खामानिखौ मावफुंनायनि थाखाय बिथांमोनहा एनअसि हरनायनि गेजेरजों मावफुंनायनि पलिसि खालामनो हायोमोन। खिन्थु बाथ्राया जाहैदों दा बै समनि जरिबा जाहैदों सेन सार्भे, सेनजोंसो गामियाव थानानै सुनाय आरो बे सेनजों जरिब खालामनायनि खामानिया बहुद लेंलि, 10 बोसोर 20 बोसोरनि जायगायाव मावनांगौआ 30-40 बोसोर गाहाम लायो। दा बेखौ सिन्था खालामनायनि गेजेरजों बे खामानिखौ दोनथ'नायखौ जोङो मोनदों बे समावहाय। दाथ' सुबिदा जाबाय, बे खामानिखौ अति खम समयनि बिथोरावनो मावनो हायो आरो गभर्नमेन्टआबो जुदि पलिसिखौ लानानै जुदि खामानिखौ मावोब्ला माने थाब जागोन। मानो होनना बुङोब्ला दा सेटेलाइटनि माध्यमजों डिजिटेल सार्भे खालामनायाव अति खम समयनि बिथोरावनो बे खामानिया मावनो हायो आरो मोनसे खामानिखौ जुदि सार्भे खालामोब्ला डिजिटेल सार्भेनि गेजेरजों सेटेलाइटनि माध्यमाव जायोब्ला बियो माने खेबसेयैनो नक्सा जाखारबाय आरो खेबसेयैनो बेवहाय बे नक्सानि गेजेराव बेसेबां हा बेबो ओंखारखाबाय आरो बे डिजिटेल सार्भेखौ खालामनायनि गेजेरजों अफिसियेलि बे खामानिखौ मावफुंनो थाखायहाय खम समयनि बिथोरावनो बेखौ मावनो हानायनि दा गोदानै आदब खायदाया ओंखारबाय। दा बे सिस्टेमखौ जुदि लानानै मावनो हायोब्ला दाथ' सेटेलमेन्टआव गासैबो स्टाफ पजिसनाव दंखायो, गासैबो माने मण्डल पस्टआ दंखायो, सेंसन पस्टआबो दंखायो। बेखौ पलिसिखौ खालामब्लानो बे खामानिया थाबैनो जागोन, आङो बेखौ फोरमायो। आरो बर्थमान जोंनि बिटिसिआव दासिमबो गोबां हा-हुनि जेंना दं सार। दा बैफोर हा-हुनि जेंनाफोरखौ जुदि सुस्रांनांगौब्ला जोङो रायजो राजाफ्रा मा मावनो गोनां दं होननानै सानो? रायजो राजाफ्रा सहजुगिता खालामनांगोन आरो गभर्नमेन्टआव खावलायनांगोन जे बे सार्भेखौ जोंनो नांगौ होननानै। आरो बे सार्भेखौ खालामालाबानो जुदि ओरैनो थायो होनना बुङोब्ला बेजालानो थागोन। दा बे सार्भेनि गेजेरजों जोंहा बेनिफिटआ गोबां दं। खारन गोबां मानसिनावनो दाबो दं 50 बिगा 60 बिगा 10 बिगा मोनसे दागाव दङ। बे दागा दिनैहाय सोरबा फवासे फानबाय, सोरबा आधा बिगा फानबाय, सोरबा बिदा फंबायनाव थाजोब्बाय। बेफोर एखे सेपारेट दाग खालामजोबनो हायो बे सार्भेनि गेजेरजों। आरो बेहाय मोनसे क्लासिफिकेसननि बाथ्रा दं। बबेबा इन्डास्ट्रियेल दङ, बेहा खाजोनानि रेटआ आलादा, बबेबा फुख्रि दं बिनि खाजोना रेटआ आलादा, बबेबा औवा बागान दं बिनि रेटआ आलादा, बबेबा नोङो बागान बारि दं बिनि रेटआ आलादा। दा जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट बा आसाम गभर्नमेन्ट जायखियानो जाया मानो बे गभर्नमेन्टआ जोङो बे खामानिखौ मावफुंनो थाखाय गोबां रेभिनिउआ जोंना लुजार जाना दङ। बे खामानिखौ जुदि थाब मावनो हायो होनना बुंब्ला बहुद रेभिनिउ कालेक्सना फैगोन आरोखि।
बेजों जोंहा गभर्नमेन्टआबो बेनिफिट दङ आरो जोंनि रायजो राजाफ्राबो बेनिफिट दङ आरो गावबा गाव बे जुदि रेकर्डआ जायोब्ला एकबारैनो क्लियार आरोखि ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा कनसियास जानांगोन आरो बे खामानिखौ जों मावनायाव जों सुबिदा खालामनांगोन आरो गभर्नमेन्टआ पलिसि लायोब्लाथ' मोजां बेखौ जोङो नाजानो लुबैयो बेबायदिनो खामानिखौ मावफुंनो हायोब्ला मोजां आरो आसा खालामो दानि गभर्नमेन्टआ जे चिफ सार हाग्रामा सारा जेनाखि फार्स्टआवनो हानि खामानिखौ आखायाव लादों बे खामानिखौ मावनायाव जोबोद रंजानाय आरो बिथाङा जाहाथे बे खामानिखौ मावफुङोब्ला माने जोंनि साधारन मानसिफ्रा बहुद बेनिफिटेड जागोन आरो गभर्नमेन्टआबो बेनिफिटेड जागोन होननानै आं मिजिंथियो। आच्चा सार दिनै नोंथाङा बेफोरबायदि गोबां खामानि मावनायनि गेजेरजों जेनेबा गोबां एक्सपिरियेन्स मोनबोबाय दा नोंथाङा बर' समाजावबो गोबां खामानि मावबोबाय दा बिनि गेजेराव आं बेखौल' सोंनो लुबैदों दा दिनैनि जेनाखि सरकार दा बे सरकारनि सायाव नोंथाङा माबाफोर बुंनो लुबैयो नामा? बिसेस करि आं मोननै जे अर्गानाइजेसन दङ जेनेबा बर' समाज दुलाराय बर' समाज आफाद आरो बिनिफ्राय बैसोगोरा आफाद बिसेसकरि जोंनि हाग्रामा चिफ सारा जे बैसोगोरा नोगोरारि आफादनि थाखाय जे बोसोराव 10 कौटि थाखा जे बाजेट खालामदों दा बे बाजेट खालामनायखौ जुदि मोगथाङाव मावफुंनो हायोब्ला आंहा रंजानाय दङ मानोना जोङो रिटायार्ड मानसिफोरनि थाखाय बा बैसोगोरा मानसिफोरनि थाखाय जे जोंनाव नेग्लिजेन्सि होननाय बाथ्राया जोंनाव बयनावबो दंमोन खिन्थु संसारनि दायथ'आ बे बैसोगोराफोरनाव थायो दासिमबो थायो गथ' गथायफ्रा बेनावनो सोनारो दा दिनै गथ'फ्रा गावनि इनकाम सर्स जानायखौनो खामायनो हाया आरो बोराय बुरैखौ मा नायबावनो दा नैबे स्किमनि गेजेरजों जे बे बोराय आरो बैसोनि थाखाय जे मोनसे मोजां खामानि हाबाफारि मावनो लादों आं बे खेथ्रआवहाय जोबोद बाख्नायदों आरो आं जोबोद रंजानाय मोनदों आरो मोनसेया जाहैबाय मा बर' समाजनि जेनाखि बाथ्रा बे बर' समाजनि समाव आङो 2009निफ्राय आङो क'क्राझार जिल्ला बर' समाज आफादावहाय आं अर्गेनाइज सेक्रेटारि दंमोन बेनिफ्रायनो आं दा क'क्राझार जिल्लायाव आफादगिरि हिसाबै आङो जाफैबाय बे गोबाव सम आं थानायाव नुदों जे बिथां सारा जोंनि बेंगलाव थानाय बर' समाजफोरनि सायावहाय गोबां खामानि मावदों 38टा स्कुलबो गायसनदों दा बे बन्द जानानै दङ नेपाल बांलादेश आरो गोबानाव थानाय बर'फोरनि थाखाय बे खौसेथि बर'फोरनि थाखाय गोबां खामानि मावदों गेजेर जराव बे जिनिसा माने थाबथाना थादों आरो बिथां सारा फैफिननायजों लोगोसे जोंहा रंजानाय दङ माने बे बर' समाजनि खामानिफोरखौ बिथांखौ आङो मोजां रोखोमै आखायाव लानानै मावफुंगोन होननानै आं सानो मानोना बर' समाजा गोख्रों जानांगौ दुलाराय बर' समाजा जों गोख्रों जानांगौ आरो बे गोख्रों जानायखौ जोङो गभर्नमेन्टआव खावलायो गभर्नमेन्टआ जुदि जोंनो मोनसे फिसा काउन्सिलबाबो माबा मोनसे बेबस्था खालामोब्ला जों मोजां रोखोमै खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै आङो आसा खालामदों आरो साराबो बेखौ मदद आरो हेफाजाब खालामगोन होननानै आङो मिजिंथिदों। माने सारनि सायाव फोथायनाय दं जाहैबाय ना? सारनि सायाव आंहा फोथायनाय दङ जिहेतु सारा आगोलावबो बे खामानिखौ मावबोदोंमोन आरो दाबो बे खामानिखौ आखायाव लानानै आरो साबसिन मावगोन होननानै आंनाव मोनसे आसा दं।